बेनि उनाव दङ जोंहा लाफाश्री नार्जारी बिथांखौबो आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय। बिथाङानो जाहैबाय मुंख्लं अन्डरसिं बसुमतारीनि बिफा बेबी बसुमतारी। बिथाङा चिरां जिल्लानि। बयबो आखाइ खबनानै हो। जोंखांथों बिथांनि नखर, गोजोन जाथों मुंख्लंनि जिउमा। बेखिनियावनो जोङो आरोबाव आलासि सानैसो सिनायथि होबावनि। जोंनि गेजेराव नुजाथिफैदों बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर'। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। लोगोसेनो दंबावो जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। जोंनि गेजेराव दंफैबावो जोंनि तामुलपुर बियाबनि बारग' एमएलए मुस्रि सन्दी बसुमतारी सार। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। जोंनि गेजेराव नुजाफैदों एनडिएफबिनि मावथि सोद्रोमा बिथांमोना एनडिएफबि जानानै सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन। बिथां सिला बसुमतारी। बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। बिथाङानो जाबाय सिला बसुमतारी। दानिया दंबावो दिलरन्जन नार्जारी। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। बिथाङानो जाबाय दिलरन्जन एबा दानसोरां नार्जारी। लोगोसे दंबावो सासेबाव, बिथाङाबो एक्स एनडिएफबि बिहुं ब्रह्म। बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय। बिथाङानो जाबाय बिहुं ब्रह्म। दानिया आङो फंनैसो सुंदोब बिबुंथि लाखिनो थाखाय एक्स एनडिएफबिनि सोद्रोमा बिथां दिलरन्जन नार्जारी एबा दानसोरां नार्जारी बिथांखौ खावलायबाय। बिथांनि बिबुंथिनि उनाव जोङो दान्दिसे सम जोङो मुंख्लंफोरनि मुङै कन्डलेन्स खालामगोन। बिनि उनाव जोङो सेक रानगोन। सेक रानखांनायनि उनाव जोङो दिनैनि मानगोनां गाहाय आलासि जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि बिथांनि बिबुंथि खोनासंगोन। दिनैनि बे गोथार सान, जोंनि थांनाय 27 जानुवारि 2020 जे बिटिआर एकर्ड जानाय बे सानजों लोब्बा लाखिनानै लोगोसे दिनैनि बे जोंनि मुंख्लंफोरनि जे चेक राननाय, बे चेक राननायाव बे गोथार हाबाफारियाव नुजाथिफैनाय जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' सार, लोगोसेयैनो केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म सार आरो एमएलए जयन्त सार, लोगोसे बर' थुनलाइ आफादनि डक्टर सुरत नार्जारी सार, लोगोसेयैनो बे जौस्राङाव जिरायनाय रन्जित बसुमतारी इएम बिटिआर आरो जोंनि दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय गोबाव सम आखायाव हाथियार लानानै गाव गावनि गोथार जिउखौ एबा दुंब्रुद थैखौ बावसोमबोनाय न'खरनि गासै न'खर नोंथांमोन, आइ आफा बिब' बिनानाव नोंथांमोन, लोगोसेयैनो बे गासै गोथार हाबाफारियाव नुजानाय आइ आफा बिब' बिनानाव नोंथांमोन। थ' जों दिनै मोनसेया जाहैबाय जोंहा रंजानायनि सान आरो मोनसेया जाहैबाय जोंहा दिनै गोग्गानायनि दिन। स' बे गोलाव सम हाथियार लानानै नांलांनायाव जोंहा जाय मुंख्लं न'खरनिफ्राय दिनै बे 5 लाखनि चेक जे मोनगोन, बेयो थारैनो जोङो बिटिआर सरकार लोगोसे आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जों धन्यबाद होनांगोन। आरो बेखौनो आङो सासे बारग' एनडिएफबिनि जानानै आङो खर' गंग्लायहरो। दिनै जाय नोंथांमोनहा बे 5 लाखनि चेकखौ मोनलांगोन, आङो खावलायनो लुबैदों जाय बिथांमोना गाव गावनि दुंब्रुद थैखौ जोंनो हारिनि बावलांबाय, बिथांमोननि मुङाव 5 लाखनिफ्रायनो नांगौबा एसे एनै बासायनानैब्लाबो बिथांमोननि थाखाय न'खराव टम मोनसे फिसाब्लाबो लुनानै दोनोबा बियो जोंनि थाखाय नेरसोन जानानै थागोन होननानै आङो बुंनो खावलायदों। आरो बे जारिमिना एबा बे जे मोनसे नेरसोन, बे नेरसोना न'खराव अरायसम थाबाय थागोन आरो बेखौनो नोंथांमोना खावलायनाय बायदियै खामानिखौ मावगोन होननानै आङो मिजिंथिदों।
लोगोसेयैनो आङो बांद्राय गोबाव खालामला मानो होनना बुङोबा हाबाफारि गोबां दङ आङो गासैखौबो आंनि जांख्रिथायारि आगुनि जेसेबां लोगोफोर जिउ बावलांबाय आङो खनसेबाव खर' गंग्लायनानै आं आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों दिलरन्जन नार्जारि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दानिया जोङो जायफोर जोहोलावजोफोरा बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङै गावसोरनि जिउमाखौ बावलांबाय आगोमा जिउखौ बावलांबाय बै मुंख्लंफोरनि मुङै दान्दिसे सम जोङो सिरियै थानानै जोङो आर'ज गाबनो सानदों इसोरनि सेराव बिथांमोननि जिउमाया जाहाथे आलो गोजोनै थायो आरो जोंखौ बोर सारस्रि हरो जों जाहाथे इयुनाव मोजां खामानि मावलांनानै गावनि मुंखौ आरजिनो हायो समा 1 मिनिट जुरिबाय जोब्बाय बयनिसिमबो जोबोद जोबोद साबायखर थाबाय दानिया जोङो जोंनि दिनैनि गुबै हाबाफारि बेखौ मावफुंनोसै थामहिनबा चेक राननाय हाबाफारि जाय जोहोलावजोफोरा जोंनि बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङै सुथुरनि आखायाव गावसोरनि जिउखौ बावसोमलांबाय बै जोहोलावजोफोरनि न'खरा माबा मोनसे जेन थांनानै थानायनि लामा मोननो हायो बेनि थाखाय बिथांमोननि न'खरखौ सुंथानो थाखाय जों दिनैनि बे चेक राननाय हाबाफारिखौ लादों बिथांमोननि न'खरनो 5 लाख राङै चेकखौ होनाय जागोन गिबियावनो आं बेनिखायनो चिरां जिल्लानि अन्डर सिंह बसुमतारीनि न'खरनिफ्राय फैनाय बेबी बसुमतारी बिथांखौ आं आवगायबोनो खावलायबाय आरो जोंनि दिनैनि मानगोनां गाहाय खुंगिरि गाहाय आलासि जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारनिफ्राय बिथांनो बे चेकखौ होनाय जागोन गिबियावनो गांसे आर'नाइजों बरायनाय जागोन आरो चेकखौ गथायनानै होनाय जागोन बेनिखायनो बेनि उनाव दङ जोंहा लाफाश्री नार्जारि बिथांखौबो आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय बिथाङानो जाहैबाय मुंख्लं अन्डर सिंह बसुमतारीनि बिफा बेबी बसुमतारी बिथाङा चिरां जिल्लानि बयबो आखाइ खबनानै हो जोंखांथों बिथांनि न'खर गोजोन जाथों मुंनि जिउमा बेनि उनाव फैगोन जोंहा चिरां जिल्लानिफ्रायनो मुंख्लं आर्टिस्ट नार्जारिनि न'खरनिफ्राय लाफाश्री नार्जारि बिथांनो आङो इउजि ब्रह्म सारनि आखाइनिफ्राय बे चेकखौ होनो थाखाय खावलायबाय नेक्स्टआव दङ बरन्दा नार्जारिनि न'खरनिफ्राय फैनाय बल' नार्जारि बिथांखौ आङो आवगायबोनो थाखाय खावलायबाय बल' नार्जारि बिथांखौ आं आवगायबोनो खावलायदों बल' नार्जारिनि उनाव दङ रघु बर' बिथाङाबो चिरांनि दानसोरां बर'नि न'खरनिफ्राय फैनाय बिथाङा जाहैबाय लाफाश्री नार्जारि आर्टिस्ट नार्जारिनि मुंख्लंनि न'खरनिफ्राय फैनाय बेनि उनाव दङ दानिया बल' नार्जारि बल' नार्जारिनि उनाव फैगोन रघु बर' बिथांखौबो आं फैखानो थाखाय खावलायबाय बिथांखौ आङो जोंनि मावफुं सोद्रोमा फेरें रन्जित बसुमतारी सारनि आखाइनिफ्राय होनो थाखाय खावलायबाय बे जों दा जाय चेकखौ होदों बेयो मोनसे खालि डेम'ल' आरो बेयो मोनसे दिन्थिनाय बेयो ओमफ्राय गुबै चेकआ फिसा जागोन बेंकआव जाय थाखा हाबगोन बेयो फिसा जागोन लेखा बिलाइ जागोन दानिया रघु बर' बिथाङा दानसोरां बर'नि न'खरनिफ्राय फैदों आरो बेखौ आङो बिथां NDFB बिथांनि आखाइनिफ्राय आजावनो थाखाय खावलायबाय नेक्स्टआव दङ कनिका बरगयारि गोविन्द बरगयारिनि
नखरनिफ्राय फैदों बिथांखौ आं आवगायबोनो थाखाय खावलायबाय कनिका बरगयारिनि उनाव आबिया नार्जारि बिथांखौबो आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय आर'नाइ लाबो बिथाङा जाहैबाय कनिका बरगयारि गोविंद बरगयारिनि नखरनिफ्राय फैदों बिथाङाबो चिरां जिल्लानि बिनि उनावनो दङ आबिया नार्जारि बिथांखौबो आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय आबिया नार्जारिनि उनाव फैगोन सिन्टन गयारि बिथांखौबो आङो आवगायबोखानो थाखाय खावलायबाय जौसाङाव थानाय आलासि बिथांमोनखौ आङो फारियै बे सेकखौ रानबाय थानो थाखाय खावलायबाय आबिया नार्जारिनि उनाव फैगोन सिन्टन गयारि